साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों जि रादाबखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां बाथ्राखौ सोलोंनो हागोन। बेबायदि मोनसे रादाब, मोनसे बेबायदि भिजुवेल भिडिअखौ नोंथांमोननो लानानै फैदों आरो बे बाथ्रायानो जाहैबाय गोबां राजखान्थिगिरिफोर दङ, पलिटिशियान्सफोर दङ, जाय पलिटिशियान्सफोरा धोरोमनि बाथ्राखौ लानानै, ख्रिस्टियान धोरोमनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसेयैनो गोबां आयेनफोरखौ लाबोनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बैजों बै पार्टिखौ दुसिलायदों। बेयावहाय बबेखौ साबजेक्ट खालामदों? बे साबजेक्ट खालामनायानो जाहैबाय ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै। इएस अनजाग्रा प्रियफोर, दा नोंथांमोननो बाथ्राखौ थोंजोङै बुंना होनो नागिराखै, रादाबखौ नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ आङो बुंहैगोन जे बेयाव थारैनो माथो जामारदों आरो नोंथांमोना नायनायनि गेजेरजोंनो बुजिनो हागोन जे थारैनो राजखान्थिगिरि, जाय दैदेनगिरिफोर दङ राजखान्थिनि, बै राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै पलिटिक्स गेलेदों, राजखान्थि गेलेदों, गावनि फायदानि थाखाय, गावनि मुलाम्फानि थाखाय बेबायदि खामानिखौ मावदों। जोङो बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय। सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोरखौ मोननो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ सोलोंबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो नोंथांनि मोनसे लाइकखौ होनानै होगोन। नोंथाङा लाइक होनो बावनो नाङा, मानोना नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे भिडिअफोरखौ गुबुननो शेयार खालामनो, नोंथाङा शेयार खालामनानै होदो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, बै राजखान्थिगिरिफोरनि जि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनाय, बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय, नोंथांमोना नायलांदो। अगर पिछली सरकार कांग्रेस की धर्मांतरण पे कानून बनाया होता तो आज छत्तीसगढ़ ईसाइयों का गढ़ नहीं बना होता। 5 साल में कांग्रेस ने छत्तीसगढ़ को धर्मांतरण करा करके ईसाइयों का गढ़ बना दिया। राज्य सरकार सक्षम है, कानून बनाएगी, रोकेगी। भारतीय जनता पार्टी के नेताओं का अगर इस प्रकार का बयान आना चालू हो गया, इसका मतलब समझ लीजिए कि चुनाव आने वाला है। भारतीय जनता पार्टी जब जब चुनाव आता है तो जाति से जाति को लड़ाना, धर्म से धर्म को लड़ाना, सांप्रदायिकता फैलाने का काम भारतीय जनता पार्टी करती है, क्योंकि निचले स्तर पर उनकी ताकत खत्म हो चुकी है। भारतीय जनता पार्टी चुनाव के समय इस प्रकार की बात करती है क्योंकि वो लड़ नहीं सकती। थारैनो नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबाय आरो बाथ्राखौ मोजाङै खोनासंदों आरो नोंथांमोना रोखा रोखायै बुजिदों होननानै आङो फोथायदों। बे जाहैबाय दोलो मोननैनि बाथ्रा। मोननैबो दोलोआ राजखान्थि हान्जा आरो बिथांमोननि बुंलायनाय, नारसिमलायनाय एबा बिथांमोननि मोननैबो हान्जानि ब्लेम खालामलायनायखौ नोंथांमोना खोनादों। अनजाग्रा प्रियफोर, धोरोमखौ लानानै, बे धोरोमा मा? ख्रिस्टियान धोरोम। सोर? कंग्रेस सरकारा थानायखाय कंग्रेस सरकारनि गेजेरजों गासैबो ख्रिस्टियान जाजोब्बाय होननानै बुंदों। कंग्रेस सरकारा ख्रिस्टियान खालामजोब्बाय होननानै बै सासे पार्टिया बुंदों आरो गुबुन मोनसे पार्टिया बुंदों जे इलेक्शननि फायदानि थाखाय बिथांमोना दायो बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो सोरनिबा राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बाहायजाग्रा जों नङा होमब्ला? जों बयबो मोनथिगौ, बिजेपि सरकार फैथों, कंग्रेस सरकार फैथों एबा गुबुन सरकार फैथों, हादोर रायजोआव जिखुनु जाया, जोंनि आसाम रायजोआव जाथों, बबेबा बिहाराव जाथों, झारखन्डआव जाथों, उत्तर प्रदेशआव जाथों, काश्मीराव जाथों, जोंनि गासै भारतआवनो जाथों, आलादा आलादा रोखोमनि हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरा दैदेनबाय थागासिनो दङ आरो दैदेनबोगासिनो दङ, गोदोनिफ्राय दैदेनबोगासिनो दङ, दासिमबो दैदेनगासिनो दङ, राजा जुगनिफ्राय लानानै दासिम फैगासिनो दङ। आरो बै समनिफ्रायनो ख्रिस्टियानफोरखौ लानानै गोबां मानसिफोरा आलादा आलादा कमेन्ट्सफोर होबोगासिनो दङ, खामानिफोरबो मावबोगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरखौ ब्लेम होगासिनो दङ। नाथाय दिनैसिम जिसु ख्रिस्ट'नि रायजो बांनायखौ, जिसु ख्रिस्ट'नि रायजो फेहेरनायखौ रावबो हमथानो हायाखै। नाथाय दिनै राजखान्थि दैदेनगिरिफोरा फोलालायगासिनो दङ। राजखान्थि दैदेनगिरिफोरा बेजों बे पार्टिफोरखौ गावनि मुलाम्फानि थाखाय जोंनि ख्रिस्टियानखौ बाहायदों जाहैबाय। आमुक पार्टिया फैनाय लोगो लोगोनो बे रायजोआव ख्रिस्टियाना बांबाय होननानै बुंदों।
कंग्रेस पार्टी फैथों BJP पार्टी फैथों जिखुनु पार्टी फैथों जोंहा पार्टीजों जेबो लोब्बा गैया नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर जोंहा पार्टीजों राजखान्थि हान्जा बिफानजों जोंहा जेबो लोब्बा गैया जोंनि लोब्बा थानाया जिसु ख्रिस्ट'जोंसो आरो बिखौ सोरबा मानसिया मावदों बेखौ दासानथों नङा होमब्ला प्रियफोर दिनै भारताव गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ बिखौ सोरबा पास्टरा मावदों होननानै साननो नाङा नाथाय गोबां मानसिफोरा सानो जे ख्रिस्टियानफोरा लुब होनानै बायदिसिना बाथ्राफोरखौ बुङो नङा होमब्ला नाथाय बे नङा दिनै जिसु ख्रिस्ट'नि रायजोखौ जिसु ख्रिस्ट'आनो बांहोगासिनो दङ बे बोरैहाय बे जाहैबाय एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ थारैनो सैथो इसोर बेखौ गोबां व्यक्तिफ्रा एक्सपिरियेन्स मोनदों जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ मोननो हादों जिसु ख्रिस्ट'आ जिउ माने गोजोननाय होनो हाग्रा उद्धार होनो हाग्रा पापखौ निमाहा होनो हाग्रा सोरगो रायजोआव लांनो हाग्रा बे गासै बाथ्राफोरखौ बुहुमनि मानसिफोरा भारतनि मानसिफोरा मोनथिदों भारताव थानाय गोबां व्यक्तिफोरा जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै बयबो दुखुआव दङ जोङो मोदोम लानानै बिथांमोनखौ सुख सान्ति नुनो हागौ धोन दौलताव गोबां धोनि जानो हागौ नाथाय आत्मायाव जिउआव गोबाङानो लोरबां जानानै दङ आरो जेब्ला जिउआव लोरबां बै जिउआव लोरबांफोरानो जिसु ख्रिस्ट'खौ नुयो एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बिसोर जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो नाथाय दिनै राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना ब्लेम खालामलायगासिनो दङ आमुक सरकार नोंसोरनि सरकार थानायखाय ख्रिस्टाना बांबाय नोंसोरनि सरकारा फैनायखाय ख्रिस्टाना बांबाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बेखेवलायनानै मुलाम्फा लानो नागिरदों आरो गाव गावनि गेजेराव मोनसे दाङाबाजिखौ लाबोनो क्रिएट खालामनो सेस्था खालामदों दा बेयावहाय साफ्रोमबो फोथायारिफोर जों बे बाथ्राखौ बुजिनांगोन माब्लाबा दावराव दावसि जेंना जेंसिया राजखान्थि दैदेनगिरिफोरनिफ्रायबो सफैनो हागौ जेरैहाय जोङो बेयाव नुनो मोन्दों भिडिअआवहाय रोखा रोखायैनो जे बिसोर ब्लेम खालामलायगासिनो दङ ख्रिस्टियान धोरोमा बिसोरनि पार्टिनि थाखाय बे ओनसोलाव बांदों होननानै दा बैफोर मुंफोरखौ खारिनो नागिराखिसै अनजाग्रा प्रियफोर जों साफ्रोमनोबो जिसु ख्रिस्ट'आ साननो हानाय गोहोखौ होदों मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोहोखौ होदों दा बेयावहाय जोंबो मोजां गाज्रिखौ साननो नांगोन आरो फैबाय थानाय जिथु बिटिआर इलेक्सन दङ बे बिटिआर इलेक्सननि थाखायबो जोङो मोजाङै थामथिम जानानै थाखानाया गोनांथि जायनि जाहोनाव आङो माखासे दिननि आवगायाव मोनसे भिडिअखौ बानायदोंमोन बे जाहैबाय मोजां बिजाथिखौ माबायदि सिनायनो हागौ आरो जोङो माबायदि व्यक्तिनो माबायदि केन्डिडेटनो भट होनांगौ बे बिषयाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन अबयसे बेखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना थांनानै नायहैगोन जायफोरा नायाखै अनजाग्रा प्रियफोर साबधान थागोन सांग्रां जागोन मानोना ख्रिस्टियान सोदोबखौ लानानै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंनायनि गेजेरजों मुलाम्फाखौ लानो नागिरो जेरैहाय जोङो माखासे दिनफोरनि आवगायाव जोङो निउस चेनेलफोराव गोबां नुनो मोन्दों जे बिथांमोना बुंदों बिथांमोना सोदोबफोर बाहायदों बाइबेल गें होननानै सोदोब बाहायदों ख्रिस्टियानफोरा नंखाय प्रल'भन होनानै लुबैहोनानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान सोलायहोदों नंखायै धोन दौलत होनानै न' बां होनानै बेराम सोखागोन होननानै बायदि रोखोमनि मुंफोर होनानै टिभि चेनेलफोराव रादाबफोरखौ लानानै फैदों आरो बेफोर जाहैबाय मानो जेन रादाबा नायथावना जायो जेन जोंनि चेनेला आंनि निउस चेनेला मोजां सोलिबाय थायो बे मुलाम्फाखौ नायनानै बे मुलाम्फाया जाथों होननानै गोबां रोखोमनि गोदै बाथ्राफोर खोनासंथावना बाथ्राफोर ख्रिस्टियानखौ नासयनानै दोननो हाथावना बाथ्राफोर बेफोरबायदि सोदोबफोरखौबो बुंनानै निउस चेनेलफोराव दिन्थिबाय बेफोर जाहैबाय बिसोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना खामानिखौ मावदों जेन बै चेनेलफ्रा मोजां मुंदांखा जायो बै चेनेलफ्रा जेन मोजाङै सोलिनानै थाबाय थायो दिनै जोंखौ लानानै गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंनाय चेनेलफोर दङ इउटिउब चेनेलफोर दङ टिभि चेनेलफोर दङ निउस चेनेलफोर दङ गोबां रोखोमनि दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जों साबधान थानि जोंखौ लानानै जेन गुबुना बेबायदि दिन्थिनो दाहाथों बेयावहाय जों साबधानै थानि सांग्रां जानानै थानि जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बिथोन बायदि जोङो सोलिनो नाजानि जों जुदि जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनायनि अनगायै जुदि जोङो आलादायाव जुदि थांनानै खामानि मावोब्ला जोङो बदनाम मोनगोन जोङो सैसोनो गोनां जागोन जोङो
प्रब्लेमाव गोग्लैगोन दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'आ जेरै बिथोन होदों जिसु ख्रिस्ट'आ जेरै जोंखौ थांनो थोनदों जेरै मावनो थोनदों जेरै सोलिनो थोनदों जेरै थानो थोनदों बेबायदि जोङो थानि देवब्ला प्रियफोर नोंथांमोना मोनथिबाय बे भिडिअनि गेजेरजों जे माखासे राजखान्थिगिरिफोरा ख्रिस्टियानखौ लानानै माबायदि गावनि मुलाम्फाखौ नागिरगासिनो दङ आरो माबायदि दाङाबाजि गुलाय गुजायखौ लानानै फैगासिनो दङ देवब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड थेंक इउ